खेलाया सुरु जाबाय लोगोफोर नायलांदो उड़िसा आरो आर्मी स्पर्ट्स उड़िसा आरो आर्मी स्पर्ट्सजों जादों दिनैनि खेलाया सेकेन्ड खेला फार्स्टआवथ' नायफैनो मोननाय जायासै टिकेट मोनैनि दिनैसो नायफैबाय आरो रेड कालारा उड़िसा आरो नीला कालारा उड़िसाया मा कालार उड़िसाया माबायासो नों नीलायासो नोंना हाबा अ गोजाया गैया लांजाफिनबायसो आंना फिसाया हेलौ दुरान्ड काप नायफैदों नै उड़िसा आरो इन्डियान आर्मी नानिया गरसेसो जाबाय लोगोफोर उड़िसाया गरसेसो जाबाय उड़िसाया गरसे जेनबाय आङो इन्डियान आर्मिजों सापर्ट दङ उड़िसाया गरसेसो जाबाय रेड कालारा जाहैबाय इन्डियान आर्मी आरो बै आकाशि कालारा जाहैबाय स्काई कालारा मा होनो ब्लु कालारा माबा उड़िसा गरसे जेनबाय लोगोफोर नायनोसै सोर देरहायो सोर जेनो आरो नायबांसै रेस्ट टाइम जाबाय रेस्ट टाइम जाबाय Co-sponsored by SBI, associate sponsors LIC, AMUL, and JIS Group, supported by CG Cable, Magdala, Convita, IP, KPS Studio, and VR Industry. Officer partner, Navia. Broadcast partner, Sonos Sports,
Network. OTT partner Sony Live. Ticketing partner Oh My Soul. And the tournament partner Cherry Tree. So ladies and सुरु जाफिनबाय नै खेलाया खेला सुरु जाफिनबाय औ दे र' मासे आब' हो माबा बाजैनि बिराद फुटबल गेलेबायना मोजां गेलेनाय मोनाखिसै आं मालाय इन्डियान आर्मिया टाइम पास खालामगासिनो दङ गरसे सोनो हानायखाय ओंखारबाय बाय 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 नै लोगोफोर जोंनि गामिनि दखान होदों आब' मोजां सेल जादोंना जोंनि गामिनि आब' नै आंनि बिजावजालि लोंथ'ला र' आंनि बिजावजालि लोगोफोर आंनियाव हगारनां आंनियाव नै आंनि बिजावजालि औ फैया दे एकदा आंनि बेवहाय देनां नायनांगौ ना जोंनि फिसौफोर आब' बाय बाय Indian Army one goal. Winner. One goal. What TV देखा ना माता? आंनि चेनेलाव होनां नै आंना फंबाय लोगो मोनदों आगै नायना माबादि मोनदोंलाय मोजां मोनदों सोर देरहाखो सोर जेनखो इन्डियान आर्मि देरहाबाय गरसेया सापर्टआ सोरजोंमोन नोंहालाय इन्डियान आर्मियानो आंनाबो बेनोमोन दे थांसै आगै ना थांसै आब' दे नानि दे होमबा दे गबाय हाबलांनो हागौमोन ना आगै जों टाउनाव दसे थांनो नागिरदों औ टाउनाव गारियाबो बैयावसो दोनबोदों जों मोनसे न'खरावसो